हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लानानै फैदों। नोंथांमोन सोरबाफोर YouTube चेनेल बायनो नामा? बायनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। लोगोसेनो मुस्लिम हारिनि सुबुंजों आरोबाव बर' आइजो खारनायनि जाथाय, लोगोसेनो थांनाय बोसोरनि गोदान बर' सावथुनखौ इउटुबाव आबुङै हगारनानै होनाय जाबाय। बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बेफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन थांनाय बोसोराव आबुङै रिलिज खालामजानाय जोनोम मुंनि मोनसे हरर मुभि। बे सावथुनखौ बिथांमोना दायो आयेन प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों आबुङै हगारनानै होनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दंमोन, नोंथांमोन बयबो बे सावथुनखौ आयेन प्रडाक्शन चेनेलाव थांनानै दायो नायहैनो हासिगोन। सावथुना जोबोद मोजां जादों दे लोगोफोर, नोंथांमोना नायोब्लानो बुजि मोनगोन। जायफोर नायाखै, नोंथांमोना आयेन प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, नोंथांमोन सोरबाफोर चेनेल बायनो नामा? इउटुब चेनेल फाननो थाखाय सासे इउटुबारा फोरमायहरदों गावनि चेनेलनि गेजेरजों। बिथाङानो जाहैबाय बड' एक्सट्रा आपडेट। बे चेनेलनि बिगोमाया गावनि बे चेनेलखौ फाननो थाखाय खावलायहरदों। बिथांनि बड' एक्सट्रा आपडेट चेनेलाव 72K जाथारनोसै दे लोगोफोर साबस्क्राइबाराबो। बिथाङा मानि थाखाय फाननो नागिरदों बेखौ गावसो मोनथिसिगौ। नाथाय इउटुबाव गावनि 10,000निख्रुइबो बांसिन रां दंफायोमोन होननानै बुंदों बे चेनेलाव। बेखौबो हरफागोन होननानै बुंदों आरोना बिथाङा। लोगोसेनो बिथाङा नाम्बारबो होनानै दोनखादों, वाट्सएप नाम्बार। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नांगौब्ला वाट्सएप खालामहरनो हागोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, आरोबाव बर' आइजो 3 गथ'नि बिमा बर' आइजो मुस्लिम हौवाजों खारनाय जाथाय। बे जाथायानो जादों बाक्सा जिल्ला दक्षिण बाक्सानि सिङाव मुसलपुर थानानि सिङाव थानाय नतुन श्रीपुर सनापुर ख्रिस्टियान बस्ति होननाय मोनसे सुपा एबा गामि। बे गामिनि रुपजय बर' बिथांनि बिसि गोजोनस्रि बर' बिथाङा थांनाय मैया सानसे सिगां गावनि उन्दै 3 गथ'फोरखौ गारनानै गावसोरनि गामियावनो वाटार साप्लाइनि खामानि मावनो थाफैनाय सासे मुस्लिम सुबुंजों बबेबा मोनथिमोनै जायगायाव खारखुमा लांबाय। बिथांमोना दायो बबे जायगायाव खारखुमानानै दं बेखौ मोजाङै मोनथिथ'नाय जायाखै। बेनिखायनो बिथांनि हासबेन्ड रुपजय बर' बिथाङा बुंहरनाय बादिब्ला जेरावनो बिथांमोनखौ लोगो मोनो बेवहायनो हमनानै दोननो थाखाय खावलायहरदों। मानोना गोजोनस्रि बर' बिथांनि हासबेन्ड रुपजय बर'आ दायो अन्ध्र प्रदेश बे जायगायावसो खामानि मावनो थाहैयो। बेनिखायनो सोरबाफोर जुदि नुसनबायोब्ला होखानाय नैबे नाम्बाराव हमना दोननानै कल खालामहरबानो जाबाय। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।